बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै 21 जुन हेपि इन्टारनेशनेल योगा डे। जोंनि खुंग्रिं BCDC-आव सिङाव थानाय गासै 6टा बिअ दङ आरो 102 सेल्फ हेल्प ग्रुप 1126 मेम्बार दङ। बिसोरखौनो लानानै जों दिनै योगानि हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव गुबै थांखियानो जाहैबाय योगानि गुबै थांखियानो जाहैबाय देहानि सावस्रि योगा, बेमार आजारनिफ्राय बारग'नाय, देहाखौ जोथोनै लाखिनाय। बे हाबाफारिखौ जोङो खुंनो हानायनि थाखाय आङो जोंनि खुंग्रिं BCDC-नि सिङाव थानाय गासिबो सोद्रोमाफोरखौ लानानै खुंफुंनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर जासिहरनाय जाबाय। हाबाफारियावहाय आंबो खुंग्रिं BCDC-नि सिङाव थानानै सेल्फ हेल्प ग्रुपनि केडार्स हिसाबै योगा इन्टारनेशनेल डेखौ फालिफानो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों। साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा बयबो गोसो गुदुङैहाय बे योगा इन्टारनेशनेल डेआवहाय बयबो योगा खालामदों, एक्सारसाइज खालामदों, बिराद हेफाजाब होदों आरो बिनि थाखाय बिराद गोजोननाय मोन्दों आङो। आरो जों साफ्रोमबो केडार्सफ्रा, जों गासै सेल्फ हेल्प ग्रुपनि केडार्सफ्रा खुंग्रिं BCDC-आव 7 दङ। जों बयबो ज' मिलायलायनानै आरो माखासे सुपारभाइजारफोर लादेरजों ज'यैनो मिलायलायनानै ज' हेफाजाब होलायलायनानै जोङो अनलाइनाव जों माखासे आपल'ड खालामनांगौ दङ, बेखौ आपल'ड खालामबाय, ओमफ्राय साक्सेसफुल खालामजोब्बाय आरो बेनोसै। आरो जों गासिबो मावथि लोगोफोरखौ साबायखर होनानै दिनैनि योगा डेखौहाय मोजाङैनो मोजां साक्सेस खालामबाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय 21 जुन मुलुगनाङारि योगा सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंहा नैबे खुंग्रिं BCDC-नि सिङाव थानाय 6टा गामियारि हान्जा, 102टा जा गावसुंथा हान्जा, बिनिनो 1000निख्रुइ बांसिन सोद्रोमाफ्रा बे हाबाफारियाव दिनै बाहागो लानानै बिथांमोना नैबे 12थि मुलुगनाङारि योगा सान बेखौ खुंफुंनो हादों। आं बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। आसा आरो मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि सावस्रि जोथोन लाखिनाय, बेमार आजारनिफ्राय बारग'नाय आरो जोंनि इयुनखौ जाहाथे जोङो आदर्शयै जुदि लांनांगौ जायोबा निसय नैबे मुलुगनाङारि जे योगा सान, बे योगा साना जोंनि थाखाय खोब गोनांथार। आङो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आङो जासिगोन, आङो खावलायनाय जासिगोन जाहाथे बे हाबाफारिखौ जोङो इयुनावबो जों लांबाय थानांगोन। गोदान जोलैनो बेखौ मोनसे दिशा गोनां लामाजों लांनानै जोङो जाहाथे इयुनाव जोंनि थांनानै थानाय आरो जोंनि समाजारि बिथिं गासै बिथिंखौ जा सरजाबनानै बेखिनि हाबाफारिखौ लांनो हायोबा निसय जोङो जोंनि फैबाय थानाय समा खोब गोजोनथाव जागोन। आरो बेखौ दिनैहाय मुलुगनाङारि हिसाबै फालिनाया जोंनि थाखाय खोब गोजोनथावना जादों आरो जोंबो बेखौ फालिलांबाय थानो हायोबा जोंनि थाखाय खोब गोजोनथाव जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। गोजोन्थों।